सिरि थालायो बिदि होनबाथाय आं होनथाव दाबायदियाव रावबो हौवाफोर थाखाया खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय माबा नङा माबा होनबाय थायो मिनिनांगौ जालायबाय नै लाबोबाय बोराया मैया थाइजौखौ ओमफ्राय थाइथामल' लाबोबाय सानथामनिल' आरो बाबा लाबोनाय ओमफ्राय आं बाय मानो थाइथाम लाबोखो दामथारमोनलायनो दामथारसोमोन ओमफ्राय आं दामफ्लिफ्लि जिरायनानै नै एवनो मावनोसै गरम बाबा नों एव फैनाङा नै गोलोमजोब्बाय नोङो थां सोनाब फांखायाव आं मैगं सायनो जिरायबाय गावहासो ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान दिनैसो नुजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय बेसेबां डिस्टार्ब नै आंनि फिसाया बुरै मानसि डिस्टार्बजों जारलाजों ज' जाजाय ज' मोनखांलायबाय आंना नै गोखै गोथाव जि थाब थाब लाबोगासिनो जोंना बाजार खालामग्राया बे मैगंखौ सुखा ना मा होनो गोखैया ओमफ्राय इदिफोरबा मोनसे संबानो संनो गयो आरो दस्रा ओंख्रि नांलाया ओंखामाबो मोनबाय नै गाइखेराबो फुदुंखांबाय जानानै लाग्रोनोसै ओंखाम ओंख्रिफोरखौ गोथाव जादों हा नोंखौ देखायदोंथ' आङो बोरायासो होमब्ला लाजो जोंना बारा मोजां नङा बैयाव बानलु दानस'खानाय दंमोन ना मेम्बाराव ओंखामानो सामब्रामबो थाबाय थायो गारबाय थायो सामफ्रामबो जागायलायनोसै उन्दुदोंमोन उन्दुनानै सिखारबाय ओमफ्राय नैबे बिमा बुरैनि मेगनखौ मुजि बायहोनो थाखाय बेखौ जानोसै गरम दाउ खौवौआ होथारो सिरि थालायो बिदि होनबाथाय आं होनथाव दाबायदियाव रावबो हौवाफोर थाखाया ओमफ्राय जानोसैलाय आरोलाय माथो थाइथाम लाबोदोंमोन थाइथामल' लाबोदों गथ'खौबो फोजानो र' बेखौ लेमखांनानै गथ'खौ फोजानोसै आराम उन्दुगासिनो दे थाया खुला टेट खालामानो दानो सिखारगोन नांलालै मैयानि भिडिअखौ आं ओरैबायदि खस्थ' आपल'ड खालामदों माने एबारनो लास्ट होनानै खालामखादोंमोन आङो मा जाजाबाय थादों मैया उल्था खुलुमग्राफोरा दंना ओमफ्राय आंहाबो बिसोरो होख्रावनाय समाव भिडिअ लाफ्लांबाय बियो थाबाय ओमफ्राय बेखायनोबो जायासै खेबसे आरो उनाव नेटखौनो एखमबा दाननानै होयो फजि माबायाव बांद्राय मोजां नांखाया फनफोर रायलायबाबो नांखाया बे जायगायाव खोनाया माबा न'नि मानसिफ्राबो फन रायलायबा होनो मा खोनाया होनो थ' बेखायनो जामा लागायो बैयाव एसे मोनसे दस्रा इउनिट दं बिसोरो लागायोनो बिसिनि इउनिटआ लागायो आरो लागायनांगौ जायो खोमा नङाबा नोंथांमोनहालाय मिथिखागौ मा जायो मा जाया ओमफ्राय आङो हाखांबाय नै ओमफ्राय आं ओंखाम संग्रायाव दामफ्लि जिरायदों आरो ओंखाम संग्रायाव ओरैजाय बार फैयो एसे ओरै साहाथिंखि बार आरो ओरै बिराद फैयो ओमफ्राय बैथिंबालाय हम फुंनिफ्रायनो सान्दुं नाङो बैथिं ओमफ्राय बेखौ जानोसै
जाय हागौ जायैया जानोसै बिमाजोंथ' रावबो हाखाया खिन्थु जायो जोंना उन्दैयाबो सानैबो जायो गोदैजों बारा सोमोन्दो गैया मैयानि मेथाइफ्रानोबा दङ दाबो जोंहा गोदैजों बांद्राय जाथि खुरमा नङा नैबे गोखैजोंसो बाहागिथार आरोखि गोखैजोंबा हले जाथिथार बिफायाबो बांद्राय जाया ओमफ्राय बिया गोखैबो बांद्राय जानो हाया गोदैबो बांद्राय जाया बियो ओमफ्राय जों बिमा फिसा साथामा गोखै जाथारो आं जेरैबायदि नुबाय गथ'फोरखौबो दा बिमानि एखे बिमाजों ओमफ्राय जानोसै आङो मा लादों होनबा दङ होनानै जायो आङो नै थोरसिसे जाबाय थ' जानोसै आया माथो सिखारबायबा नोङो नोंखौ फोजाहैसो नागिरदोंमोन नै आबाया सिखारबाय आइया भेरि गुड जाथारसैनो ने आबा जानोसै मे होननानै जागोन फै गासो खाथियाव लालायबावबाय दे मामि थादोंना गोजानावनो गावनिल' बायदि मोनथारदों बाब आइया गारियाबो खाथियाव थ' जानानै लाग्रोनोसै थाइजौआ बांद्राय गोखै नङा बेखायनो जानो गोथाव एसे गोखैथारबानो देन एसे सिनिफोर होजायो ओमफ्राय बे गोखैथार नङा आरो गोखै दं बे बिगुर सानि इदिया एसे गोखै खम जायो ओमफ्राय बिदि उदैनिया एसे गोखै जासिनो माने बिसिनि मादालिजों नांजाबनाया गोखैसिन जायो नोंहाबो फोखानो जालायबाय जाखाजोब्बाय गरमखायनो गस्ला थस्ला गानहोनो गैला ने बाबा नमस्ते होनलाय खुलुमबाय माबा खुमुलाला होनोयो खुलुमबाय ओइ नमस्ते जोंना एसे गोराबो जायो नालाय एसे गथ'फ्रा माबायो खोमा हिन्दीफोरखौ थाब रोङो बिसोरो ओमफ्राय दा हिन्दी रोंथ'आ इयो हिन्दी रायलायबा गल'ल' थायो आंनि आबाया ओमफ्राय होमबाबो एसे एनै रोंगौ खोमा आरो खैथांफोरखौ दसे थानानै साहासो लोंबावगोन ओमफ्राय ओरै बेखौबो गारनो हाया गोखैखौबो गारनो हाया साहाखौबो गारनो हाया जारला जाथारो आहा साहा लोङाबाबो थानो हाया ओमफ्राय गोखै जायाबाबो थानो हाया बेखायनो दा जानानै लाखाबाय दा साहाखौ एसे लेट लोंनोसै ने बाबायाथ' गैया साहाबो ज' लोंनो मोनफेरा ओंखामखौ मा खोनादों लोगोफोर जोंना बोराया बाथोन देदों बाथोन जानो ना बाथोन होथारबाय नुवाखै बाथोन बिदियो ओंखाम ओंख्रिबो संनो रोंगौ जोंना गोथाव संथारो मालाबा ओमफ्राय आंबो जानो लुबैयो जि गोबाव जाबाय बोरायनि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजायैया हौवा मानसिनि आखाइ नालाय बाथोनफोरा थाब गेब्लेनो बेखायनो बोरायखौ बाथोन देनो थिनबाय आङो थुखो एसे बोलो जायोना बिसिनि आखाइफ्रा ओमफ्राय आं एखे मिक्सियाव होबा आं गोथाव मोना बे गिलासफ्रावनो देबा मोजां मोनो आङो माने गिलास माने जोंनाव बै देग्राया मोजां नङामोन आं बेखायनो बाहायासै गारहरबाय गिलासावनो देयो आंनि खोस्लि गंनै गोजो खोमाहैनानै गंथाम गंब्रै होनांगोन दै नों आंनो मानो लाबासै दाख्लै पार्टि जानो थांनानै आं खोस्लि गंनै लाबासै इयो गारबा गंनै जेबो नङा गोदान मोनबासो मोजां आंहा एसे बोराय जाखाबायमोन नालाय र' आंनो नांगौ बायनानै होफिनबा होफिन माखौ पार्टियाव जानो लांनानै खोमाखो ओमफ्राय मानोथो लाबाखै नोङो जि गोबावजोंसो एन्सार होखायो थैगोनसो नेनो बालायखायो बिनि रायलायनायखौ
दहाय साननि ओंख्रियाबो दंखायो नालाय ओमफ्राय संबाबो बाराद्राय जागोन ओमफ्राय सङाबाबो खमद्राय जागोन ना बाथोन देबाय बिसोरो साथामजों जासिगोन ओंख्रिजों ओमफ्राय आङो ना बाथोनजों जानोसै ना बाथोन जायैयाबो गोबाव जाथारबाय ओमफ्राय जानांगौ सम सम माबायदि खालामो गुग्लुंजोबखायो मानफ्राव खेबसे नाखै गाखांगासिनो बाथोनजों जानोसै ओंखामखौ ओमफ्राय दासो फैबाय बोराया 9:30 जाबाय एसे बारबावबायसो थ' दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनसै थेंक इउ फर वाचिं